नेपालाव ओरैबायदि दैबाना जादों मानसिनि न' बां बुखारलांनाय मानसिखौ बुथारलांनाय एक्चुअली मा जाजोबमारखो दे लोगोफोर नै जोंनि आसामावबो गुवाहाटीयावहाय साननैसो ओरैबायदि दैबाना जादों मानसि थैनाय न' बां आलाय सिलाय माने गोरिब गुन्द्राफोरा जेबो जायगायानो गैला मौ थागोन लामा दथायाव थानोबाबो नै दैबाना जायो अखा हायो मौ थागोन मानसिया संसाराव ओरैबायदि जाबोबाय दा नेपालाव जोङो नुबोगासिनो मिडियायाव मैया दाख्लैनिफ्राय आं नुबोगासिनो जोंनि गुवाहाटीयावबो अनसुंथाइ हरलायदों गोबां जोंनि गोजान गोजाननि एक्टरफोरा बलिउडनि एक्टरफोरा बा सोरबा इउटुबारफोरा दा नै जोंनि नेपाल माने जोंनियाव नङा दं आसामाव नङा बे नेपालाव जादों बे नेपालनियाबो ओरैबायदि मानसि थैबाय मा बुंबावगोन दा मानसिफोरा थानो जानो जायगायानो गैयै बायदि जादों आरोना जिबायदि नुदों जोङो नोंथांमोना नायनानै ला भिडिअ क्लिपखौ आं होनोसै गोबां आलाय सिलाय जादों मानसिफोरा दे गुवाहाटीयावबो जादोंमोन जोंहा आसामनि CMआ नायदों ओमफ्राय गोबां मानसि अनसुंथाइ बेफोरबायदिनो माबानानै सोरबा फैसा बेफोरबायदिनो एसे एनै हरनानै एसे मोजां लामायाव फैबाय दा गुवाहाटीनिया दा नै फिन जों आसामनि बाहेराव नै नेपालाव जालायबाय मानसिफोरनि न' बां बहुत मानसि थैबायनो लोगोफोर बिराद मानसि थैबाय जों मिडियायाव नुबोगासिनो दा बिराद सानो सरकारफोरा एसे नायनो नेपालनि सरकारखौ मा जों मिथिया जोंनि आसाम सरकार बा बाहेरनि जोंनि अखमनि सरकार बेफोरबायदिया जोंनिया एसे नायफिनदोंमोन दा नेपालनि सरकारखौथ' जों सिगाङावनो मिथिखायो एसे फाल्तु होननानै दा मिथिला दे जोङो बेफोरखौ दा सरकारफोरा एसे दै हेंगारनाय बा माबा हेंगारनायखौ बादा होयोब्ला माबा मोनसे खुबिदा खालामना होयोब्ला बेफोरबायदिया जानाय नङाबो बायदि जानांगोन दा दैखौथ' रावबो हमथानो हाया नाथाय मोनसे खुबिदा थायो एसे हेल्प खालामनो हानाय खुबिदा थायो आरोना सरकारफोरा एसे नायबा माने खुबिदाया जागौमोन एसे दे ओमफ्राय जोङो बे क्लिपखौ नायग्रोना लानोसै नै ओरैबायदि दै फैदों नायग्रोना ला स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आं भिडिअखौ नायदों अननानै फोरमायहरलायदो थ' थेंक इउ स' माच क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा तामुलपुर रङिया राङापारा तेजपुर सनितपुर गासैखौबो बरायहरबाय भिडिअखौ हाजारसे शेयार खालाम ओमफ्रायो कमेन्ट खालामनो दाबावसै दे नायग्रोना ला लोगोफोर दे मोनसे फिसा क्लिप जाबाय भिडिअआ नाय खाबायना नोंथांमोना भिडिअखौ खुबिदायानो गैया जेथिबो मायाव थागोन मायाव जिरायगोन नेपालनि सासे एक्टर फेमास एक्टरा एसे हेल्प खालामदों मानसिफोरनो बा माइरं बा माबा माबि दालि सालि बेफोरबायदि एसे हेल्प खालामदों गोजोननाय मोन्दों जोंनि बर' हारियावबो जुदि मायबा मोनसे खैफोदाथ' गोबां मानसिनियावनो थाखायो फैखायो
बा बड'लेण्डआव माबा मोनसे जायोब्ला आंबो सानो जे बेफोरबायदि जोंनि बा एसे हानायफोरखौ सोरखौबा जर जबस्ति खालामना लाब गैया हानायफोरा एसे सुबिदा हो बा एसे मोजां खालाम सरकारफोरखौबो आं खावलायहरो जोंनि बिटिसिनि दैदेनगिरि बिथां बा सरकार बिटिसिनि बेफोरबायदि आं बाथ्राखौबो बुंदों जे एसे नायफिनबानो जाबाय दै जोंहा मानसिनि जिउ दिनै दों गाबोन गैया अनलायनानै गासैबो रायजो संसार जानाया मोजां नायलायनानै बुलायनानै जेबो नांलाय खमलाय खालामनांगौ जेबो दरकार गैया नोंबो थैगोन सानसे आंबो थैगोन सानसे बेनिखायनो जों रायजो राजा गासैबो न'नि हिसाबै अनलायना जानाया मोजां लोगोफोर हिंसा हिंसि थालायनो नाङा रावबो दे लोगोफोर दे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय स' बेनोसै भिडिअआ नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन दे लोगोफोर ओमफ्राय शेयार खालाम भिडिअखौ थ' थेंक इउ स' माच बाय बाय